दिनै 7 जुलाइ खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, सनितपुर सारिदुवारनि खथालजुलियाव सोमोनांथाव जाथाय। जोखोम जानाय हालोदाव मोनदों बर' आइजोनि गोथै सह'। सनितपुर जिल्लानि सारिदुवार पुलिस थानानि सिङाव थानाय आसाम अरुणाचल सिमानि मोनसे गोथौ ओनसोल खथालजुलियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे बर' आइजोखौ बुथारनानै लंथङै बिसनायाव गारना थाङो। बे जाथाया ओनसोलनाङैनो मोनसे गिदिर दावराव-दावसि सोमजिहोदों। मख'नो गोनांदि ओनसोलनि लावदां बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ सिनाय मोनै दुथाङा हरनि समाव गावनि न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै गोबाव हाथियारजों बुनानै बिसनायाव लंथं खालामनानै गालाङो। न'खरनि सोद्रोमाफोरा आइजोनि जोखोम खालामजानाय गोथै सह'खौ नुनानै सारिदुवार पुलिसनो खौरां हरो। सारिदुवार पुलिसआ जायगायाव थांनानै आइजोनि गोथै सह'खौ बोखाङो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो आरो दायनिगिरिफोरखौ नागिरो। पुलिसआ आइजोनि बिसना फारसेनिफ्राय बुथारनायाव बाहायजानाय गोबौ हाथियारखौ मोननो हायो। नैथियाव, जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां जायगायावनो गोहोम गोग्लैदों। थिग बिब्दिनो भारत भुटान सिमायाव थानाय सरलपाराया दैबाना आरो खुरखानायजों गोहोम गोग्लैदों आरो हा खुरखानायजों गय आबाद थानाय हाफोरा नस्थ' जादों। भारत भुटान सिमायाव थानाय सरलपारा गामिया भुटाननिफ्राय ओंखारनाय सरलबांगा दैमानि जाहोनाव जानाय दैबाना आरो खुरखानायजों गाज्रि गोहोम गोग्लैदों। बे दैमानि बांलांनाय दैया गोबां हानि खहा खालामदों, जायनि जाहोनाव ओनसोलारि गामिफोरनि जिउ राहायाव गोहोम गोग्लैदों। बे ओनसोलनि सासे थागिबिया बुंदों दि गंसे निखावरि न'खरनि गय आबाद मावग्रा हाया दैमाजों सिलिंखार जाबाय। बिसोरनि सिगांनिफ्रायनो गोबां रांखान्थियारि थासारिखौ गाज्रिसिन खालामबावदों। गामिनि सुबुंफोरा जिल्ला खुंथाय आरो जायगायारि सोरखारखौ गावसोरनि गय आबाद मावग्रा हाखौ रैखाथि होनो आरो हा खुरखानायनिफ्राय रैखा खालामनो थाबैनो राहा लानो खावलायो। थामथियाव, BTech सोरखारनि मोनसे मोजां थांखि। BTechआव थानायफोरनि थाखाय BTechनि सोरखारि हायाव गोबाव समनिफ्राय थानाय सुबुंफोरनो हानि पाट्टा आरो हा गैजायैफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो थांखि लादों BTech सोरखारा। खौरांगिरि इमेलनि गेजेरजों मिथिहोयो BTechनि EM रनजित बसुमतारीया BTechनि गामि आरो टाउननि सोरखारि हायाव थानायफोरनो होनो थाखाय थिरांथा लायो। बिथाङा बुंबावो दि सिगांनि सोरखारि समाव थि खालामनाय बेसेननि 11 नङाब्ला 75% होनो गोनांनि थाखाय गोबाङानो मियादि खालामनो हायाखै आरो बुंबावो दि दानि सोरखारनि बायदिब्ला 1 बिगा हायाव 1000 रांनि प्रिमियाम आरो 1 बिगा बाराब्ला 1100 रांनि प्रिमियाम होनानै हानि जेंनाखौ फोसाबना लानो हागोन। बिथाङा मिथिहोबावदि टाउननि जेनेरेल सुबुङा हानि जनाल भेलुनि 15% आरो SC/ST रानदि बेंगुराफोरा 13.5% प्रिमियाम होनानै हाखौ मियादि खालामना लानो हागोन। बिथां EM रनजित बसुमतारीया फोरमायथिबावो दि BSc एकर्डनि समनिफ्रायनो सेक्रेटारियेटआव साख्रि मावबोनाय आरो आजिरा मोननाय आरो जिउ गोमाजानाय सुबुंनि गासै सा 84 न'खरनो खेबसेयारि एबा वान टाइम रां अनसुंथाइ होनो थांखि लादों होनना। ब्रैथियाव, गुवाहाटी जतिनगरनि नालायाव गोग्लैनाय 8 बोसोर अबिनाशनि गोथै सह'आ राजगड़आव मोननो हाबाय। मिथिनो गोनां मोनोदि बे गथ'आ गोबां अखा हानायनि गेजेरावनो बामुनि मैदामनि जतिनगरनि काली मन्दिरनि बायलेन नं 8आव बृहस्पतिबारखालि मोनानि 10:30 बे जाथाया जादोंमोन। जेब्ला बिथांमोनहा गावनि बिफा हरलाल सरकारजों स्कुटिजों न' फारसे थांगासिनो दंमोन, अब्ला हरखाबै बिथांमोनहा हाजोनिफ्राय गाहायाव फैनाय दैनि दाहारनि थाखाय गोग्लैयो। बेनि उनाव 8 बोसोर बैसोनि अबिनाश सरकारा नालायाव बोहैलांदोंमोन। बेनि उनाव बृहस्पतिबारनि मोनानिफ्राय नागिरनाय हाबाफारि सोलिगासिनो दंमोन, नाथाय रैखाथि हान्जाया अबिनाशखौ रैखा खालामनो हायाखैमोन। नाथाय दिनै फुङाव SDRFआ राजगड़नि नालायाव बे गथ'खौ थैनानै थानाय सह'खौ बोखांनो हायो। बाथियाव, काश्मीराव 4 उदखारि बुथारजादों आरो सासे भारतारि जवान मुंख्लं एनकाउन्टार सोलिगासिनो दं। काश्मीरनि हायाव सनिबारनिफ्रायनो उदखारिफोरजों रौनिया हान्जा आरो पुलिसनि गेजेराव मोगा-मोगि जानाय दासिमबो सोलिगासिनो दं। बे मोगा-मोगियाव दासिम 4 उदखारिफोरा बुथारजाबाय। बेनि अनगायैबो बे अपारेशननि समाव सासे रौनिया जवान मुंख्लं जायो। जम्मु काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव सोलिबाय थानाय एनकाउन्टार जानाय
थावनिनिफ्राय खौरां मोननाय बादिब्ला गोबां उदखारिफोरा दासिमबो ओनसोलाव थाखोमानानै दं। बेनिखायनो रौनिया हान्जा आरो पुलिसआ गासै ओनसोलाव नागिरनाय हाबाफारि लागासिनो दं। दथियाव शिबसागराव सासे 11 थाखोनि फरायसाया खास्रि बिस्रि प्रिन्सिपालजों सिखाजों सुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला साइ बिकास एकाडेमिनि सासे 11 थाखोनि फरायसाया साइनि गाहाय फोरोंगिरि राजेश बाबुखौ सिखाजों सुयो। बेनि उनाव बिथांखौ गोब्राब थासारियाव डिब्रुगड़आव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय डिब्रुगड़सिम लांनाय लामायावनो जिउ गोमायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।